Hello viewers, welcome back to my YouTube channel Meenakshi Spill. नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय एन्ड गासैनिसिमबो गुड मर्निं। आं दासो मोखां सुखांबाय माने सेथ्ला लामा सिबनानै आरो सिखारनानै ओमफ्राय दिनै ब्लगखौ फुंनिफ्राय स्टार्ट खालामनो सानदों आं माने दिनै सानसेखौ आरो ओमफ्राय माया मैगं सायनो होदो मैगंखौ दिन्थिना होनसै आलु पटल सायनि आङो। नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो। आङो हानायखिनिखौ दिनै मा खालामनो थायो न'आव बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामसिगोन। माने आं मैगंखौ सायखांनानै मानो सुनानै होबाय ओमफ्राय नारेंखौ गायनो नागिरदों दा। दुगैखांबाय दासो माने न' लिरनानै सरि माने न' होनफ्लांलायलांबाय खामसालि एसे लिरदोंमोन आङो ओमफ्राय दुगैबाय खर' लोबबाय दासो ओंखाम जानोसै 9टा जालायबाय आरो फुंनि ओंखामानो एसे लेट जाबाय। खायसेथ' फुङावनो जायोना 8टा सोरबा 7टा जा एसे लेट जाखायो ओमफ्राय दिनै लेट जासिनबाय। जाखांनानै ओंखाम जाखांनानै ओमफ्राय आङो थाइगिर हानथांनि आसार बानायनो दिनैथ' बिराद सान्दुं गोसाखा ओमफ्राय ओंखामफोरजों आसार जानो बिराद मोजां मोनो नालाय लायनोसै हाननानै आबै लानिफ्राय ओमफ्राय आसार बानायफैनोसै। ओंखाम जाना लानि आं दा ओमफ्राय जाखांनानै थांनोसै। जानायखौथ' दिन्थिबाय थाला आङो इयोथ' ओंखामखा ओमफ्राय ना गोरान एवनाय ओमफ्राय दहायनि आलु पटल सायनाय थाइजौ इयो सिगां आं बानायनाया थाइजौआथ' इसेल'मोन नालाय जोबहांबायानो ओमफ्राय इयो हरनि भाजा जाना लानोसै। ओरैबायदि सान्दुं गोसा मोनफैबाय ओमफ्राय थाइगिर हाननोसै लांनोसै दंफांआबो गोजौथार नैयावनो नायनो हाननानै लांसै दे। हानग्राया मा ना दंफाङाव गाखोनो नागिरदों नोङो? हानना होदो आंबो हाननोसै सानैबो बेलाय आबैनोबो एसे नांगोनो होलांसै ओमफ्राय हाननानै लानो थांसै। न'आव आसार बानायनोसै जासुलि नालाय हाननानै लाना थांसै ओमफ्राय हो इलाय दंसोयो दंनायाथ'। गरमाव थाइजौ आसार थाइगिरनि आसार जाबावनो बारबायथ'। नै जों हाननाय थाइगिरा ओमफ्राय आबैया फाननो लांनो नागिरदों इखिनिखौ ओमफ्राय जोङो आथा हानबावनानै लांसै मालाय इखौ आबैया हानखानाय जोङो हानफिनबावनांसिगोन नामा? मिथाइ जाहोनांगोन दायो मिथाइ। दे नोङो इखिनिखौ लादो जों हानबावनोसै। नांबावगोन आबैनो? नांला दे एसे हानाय नङा। बेटारि गारियाव थांनो हागोन दे दा। हानफिनसै जों ओमफ्राय लांबाय थाइसे लांबाय नै आनैया लांबाय थाइसे आनैया लांबाय नै ट्रेक्टर फैदो ओरैबाय किलियाव थांगोन लांनोसै इखिनिखौ न'आव मा खालामनाय दिखो आसार बानायना जायनि ओंख्रिबो जानांगोन बाङाय। न' मोनफैनानै ड्रेस सोलायना लाबाय आङो थाइगिरा साइकेलावनो दङ नै जि गरम माने मार सान्दुं दुंथारो दिनै। थाइगिरखौथ' आङो माने दिनै आसार बानायथ'ला गाबोन बानायनोसै माया सोलाबाखै ओंख्रि संनो होदो आंखौ
ओंख्रिखौ संखांबाय आङो माइया भाजा एवसिगोन दा उखुन्दै फैदो माइया भाजाफोरखौ एवसिगोन आं एवथ'ला माने इदिनो सोलाबखवाना बयबोथ' मिथिखागो जेनेबा सासेल' फिसाजोफोरनिया इदिनो हेल्प होनांगौ जायोना खायसेनिया होनाङा दिसुन माने सोलाबनाय सोलाबिबो थायोना ओमफ्रायो खायसेथ' होनांग्राफोरा मिथिखासिगोन माबोरै जायो बिमा हारसिंबाथाय हेल्प होनांगौआ ओमफ्राय आंनाबो इदिनो जाहैयो संनाय खावनाय इदिनो मावनाय दांनायाव एसे एनै हेल्प होफानांगौ माइया भाजाफोरखौ एवथोसै दा मोनबा जानोसै आं गरम मोनबाय दसे रेस्ट लाहैनोसै ओमफ्राय बारफोराव सानजौफुनि बोथिसे जाखांलायबाय ओमफ्राय थोरसिखौ सुनोसै दा hours later. Sinani rong po. Fui kacau. Dose mosanai फोरोंजासिगोन इसोरो ओमफ्राय बेलासिनि दसे फोरोंसै मादैलानाव दसेल' ओरैनो दे माथो रेडि नङा जबावबायसो हाव मोसाथ'आ सोरो तेतेव मुनु दे होमबा मुनुखौल' मोसासिगोन न' सिख्लाफोर गोदोर सिख्लाफोर नोंसोर नामखौ सासे सासे खोन्था नोंनिया मा ओमफ्राय आंनिया निता बर' ओमफ्राय दे नोंनियालाय दुदुलै आंनिया इलिरानि बर' ओमफ्राय नोंनियालाय आंनियालाय बर' आरो इयो निता बर' खोन्थाला दाम गोसाथार होनाय इसोर सानैनिया खोन्थादो नामा दे खोन्थाला बेनिया जाबाय सुमिता बर' ना ओमफ्राय नोंनिया उषा बर' दे रेडि रेडि दे मोसानोसै रेडि गो हाथ'ला दिनै गाबोन फोरोंसै ना दिनै जाथ'बाय ओरैनो ससेल' सिखायना दोनबाय आरो बा माने हाया मोनदों इसोरो आंनि चेनेलाव मोसागोन ना ओरैनो 2 मिनिट 15 सेकेन्डसोल' बानायगोन आरो ना बिराद मोसानो गोसो जाना दङ ओंखायनो फोरोंबाय होमबा बाय बाय होनहरदो गासिखौबो बाय बाय